बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। हुग्राजुलि हालामनि बड'लेण्ड सेन्टाराव सानबोलावरि आरो थैसामथु सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा। आंनो बेफोरबायदि अननायखौ मा गोरोन्थि मावामोन जों नोंनि नंगौ, सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि हालामनि बड'लेण्ड सेन्टाराव जौगाखां फिल्म कमिटिया फैगौ 12 आरो 13 सेप्तेम्बराव साननैनि थाखाय सानबोलावरि आरो थैसामथु सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय थाम थिम खालामदों। जौगाखां फिल्म कमिटिया 12 सेप्तेम्बर खालि गिबियावनो आर'नाइ बड' फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय सानबोलावरि सावथुनखौ दिन्थिफुंगोन आरो 13 सेप्तेम्बर खालि आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसामथु सावथुनखौ दिन्थिफुंगोन। बेनिखायनो दिनै जौगाखां सावथुन दिन्थिफुं आफादा बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनो थाखाय आरो बड'लेण्ड हालामनि सेन्टारखौ जौगाखांहोनो थाखाय बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों होनना खौरां मेलनि गेजेरजों खावलायदों जौगाखां फिल्म कमिटिया आरो रायजो राजाफोरखौ बर' सावथुन मुलुगखौ दावगाहोनो थाखाय फिल्म कमिटिखौ हेफाजाब होनो थाखायबो खावलायहरदों। दिनैनि बे मोनाबिलि समावहाय गासै निउज चेनेलखौ गिबियावनो साबायखर बावबाय। लोगोसे दिनैनि बे निउज चेनेल अनसायगिरि गासै नायगिरि बिथांमोनखौ बरायनानै लाबाय। स' दिनैनि बे जों मोनाबिलि समावहाय दिनैनि बे प्रेस मिट लानायनि जाहोना बेनोदि जोङो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि हालामनि मोनसे बड'लेण्ड सेन्टार होननाय जायगायावहाय जोंनि जौगाफु फिल्म कमिटिया फिल्म देखायनो थाखाय थाम थिम खालामनाय जादों। गिबियावनो जोङो देखायनो लादों सानबोलावरि फिल्म आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शननि बेनाराव जों दिहुनजानाय सानबोलावरि फिल्मखौ 12 सेप्तेम्बरावहाय जों देखायनो आखायाव लादों। लोगोसे आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसामथु सावथुनखौ जोङो 13 सेप्तेम्बरावहाय देखायनो थाखाय थाम थिम खालामनाय जादों। स' बेनि गेजेराव आं बेखौनो खावलायनो सानगोन दि गासै बर' रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि बर' सावथुन मुलुगखौहाय एसे दावगाहोनायजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड सेन्टार हालामनि सेन्टारनि माखासे सेन्टारखौहाय माखासे जौगाहोनो थाखाय जोङो बे फिल्मखौ देखायनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो जोङो बेखौनो खावलायगोन गासै साफ्रोम बर' सुबुंफोरखौहाय बा नायगिरि बिथांमोनखौ नायफैनानै जोंनि बर' सावथुन मुलुगखौ आगानसे दावगाहोनायजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड सेन्टारखौ एसे बा जोंनि फिल्म कमिटिखौ एसे हेफाजाब होगोन बेखौनो आं खावलायो। बेफोरबायदिथ' जोङो दासिम लानाय जायाखै, बिथांमोनखौ जों बेफोरबायदि लाथ'नाय जायाखै आरो। लोगोसे जोंनि लकेलनिनो माखासे उन्दै उन्दै जाखांफुनाय गथ'फोर बिथांमोनखौ माने जोङो मोसानाय दिन्थिफुंनो नागिरदों। बेनो मानो होनबा जों बेजों लोगोसे माखासे गथ'फोरखौहाय मोजां लेभेलावहाय लांनो हायो जेन जों बेखौ आसा खालामनानै जोंनि लकेलनिनो माखासे मोसाखावरि बिथांमोनखौ जों हांख्रायनो नागिरदों। जों बेखौनो गुरै खावलायो जे बेसेबां हायो माने लोब लोब फैनानै नायफैनांगौ, अनसायफैनांगौ, जों बेखौनो खावलायो। रिजोना बेनो जेनेब्ला जोंनि बर' हारिनि हिसाबै बर' फिल्मा थांना थानायनि थाखाय जोङो जोंनि कमिटियाबो दावगानायनि थाखाय जोङो हदाय बोसोराव बे टारगेटखौ लादों। जेरै गुबुन फिल्मफ्राबो गुबुन हारिनि फिल्मफ्राबो गासै सुबुंफ्रा नायनानै बेफोरबायदिनो गोजौ लेभेलाव मोनहैबाय। बे सिस्टेमै जोंनि बर'नि फिल्माबो बेफोरबायदि जाहैगोन नामा, बे हिसाबै जोङो हदाय बोसोरावनो देखायनो थाखाय जोङो टारगेटखौ लाबाय थादोंमोन जोंनि बे जौगाफु फिल्म कमिटिया। बे बोसोराव जों देखायबाय थालांगोन आरो
जोङो दिनैहाय 2 बोसोरनि आगान होबाय जोङो सिगाङाव बेफोरबायदि सानफेराखैमोन ओमफ्राय दायो जोङो नुबाय जोंनि हारियाबो एसे सिं लेभेलाव गाहाय लेभेलाव दं हिसाबै जोङो दायो गोसोखांनानै बेफोरबायदि टारगेटखौ लानाय जादों बिनि थाखायनो जोङो दा फावसायनाय गैला आरो नोंथांमोना सिगां समफोराव माबायदि अनसायनाय मोनबोदोंमोन जों बे मोजांखौनो बुंनांगोन आरो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि बर' फिल्मा दिनैसिम गाहाय थाखोआव दं हिसाबै रायजो राजाफ्रा हेफाजाब होनांगौ बयबो नायफैनांगौ गासै फिल्मखौनो नायनांगौ जोंथ' दा जिरायनायफोरखौ इसेग्राब मोजां फेसिलिटि होथ'नो हायाखै जोङो दा बिदिनो सियार तिरपाल बेफोरबायदि राहाखौ जों लादों